खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 नभेम्बर 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोनलायनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोराबो फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ हारसिं आरो दरसि मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। सोरबा आंगो लोगोआनो रायखोमानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरबा लोगोजों थगायजानानै गोसोखौ जोबोर दुखु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, नाथाय बानाय मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथार साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनै जायखि खामानिखौ मावाबानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो गोब्राब जागोन। बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ, जोबोर खस्थ' मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ गोरलैयैनो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो अनजागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन जेरावखि थाङा मानो दावबायनायफ्रा मोजाङैनो जाफुंसारगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोग्गो गोसोजों मोजां सानोब्ला इयुनाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों बाख्नाय जागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जेरावखि थाङा मानो मोजाङैनो दावबायहैनो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै